này chủ động chỉ mình nhìn này à nhìn này à cô hả hello này lăng lại vậy everyone नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके नार्जारि इउटुब चेनेलाव बरायहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलायबाय थादो बाबाया जोंना गेलेगासिनो मा बारा होसिनाङाबा नायनि बाराखा आयो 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 जुगायानो जुदिया नायनाय मेंनाया हाला बाल बे होसोदों आइ नोंखौ होसोदों होसोदों अबाय सौदाव हैखो हरना बोखारनायाव बै नांथायाबा ना मेरला सौदावसिगौ बियो खारबोनाया गावहा जाया जाया फैदो फैदो बुगायानो गारमा रानखांलायथारबाय हाबाब बाय बाय लोगोफोर